गरमब्रा दारागाव नै आरो बान्थाबो बावदों नङा माथोब्रा बिहामजो हामजाखौ मोसानायखौ मोजां मोननानै बिमल नार्जारि आदाया 50 रां बान्था बावहरबावदों गासै नोगोद 200 रां आच्छा बुन्दुफोर बोथोरखौ दिनै मा एसे गरमब्रा दारागाव सुखि थांनानै गोजा बेरगाव दावरिसो हामदों नङा माथोब्रा है बेबायदि अनसाय गेदेर थाइदालै थारमाने इन्टारेस्ट जाया अबसे नंगौ र' बेफोरबायदि बिबारफोर गैयाब्ला गोसोखौ एसे खालि खालि नाङो बेसोरनि थाखायसो थांना दंमोना जोङो ओइ ओइ बिबारफोर बिबार